मैदमरुनि खाथाया रंगिना संगिना हाबाफारिजों रंजालाय बैसागु फालिदों। मा बुंनो सानो? दिनै जोंनि मैदमरुनि काटा बाथौ बैसागु आफादा गिबियावनो नोंथांमोननि चेनेलखौ धन्यबाद होग्रोनाय थाबाय। गुबुन गुबुन बोसोरनि बायदिनो देग्लाय खुंगा 14थि बैसागु फालिथाय फोरबोखौबो देग्लायबो आरो गोग्गोमै गाजा गोमजायै खुंफुंनो हानायखाय जोबोद गोजोननाय मोनदों। दा बिनि थाखायनो दिनै रायजो राजाफोरनिसिम रोजा रोजा साबायखर। आरो दिनैहाय जोंनि बे हाबाफारियाव जोंनि आसामनि गिबि मन्त्रि मानगोनां डक्टर बिश्व शर्मा बिथाङा 1 खाइलिं 1,50,000 रांखौ जोंनोबो हरदों। बिनि थाखाय बिथांनिसिमबो साबायखर जासिनाय थाबाय आरो इयुनावबो मोनबावगोन होननानै आं आसा खालामदों। बे 1,50,000 मोननाय लोगो लोगो जों दिनै पाब्लिकफोरनाव थाइसेबो डनेसन लायालासिनो दिनैनि हाबाफारिखौ मोजाङै मोजां खुंनो हानाय जादों। आसाम आरो बिटिआर ओनसोलनि थाखाय माबायदि हामलायथि होनो सानो दिनै? बिटिआरनि साफ्रोमबो सुबुं बा सोद्रोमाफोर बिथांमोननिसिम जोंनि रंजालि बैसागुनि गाहाम हामलायथि जासिनानै बैसागु रंजालि फोरबोखौ गुबुन गुबुन जायगायावबो जोंनि बायदिनो खुंगोन होननानै आं आसा खालामो। आरो नोंथांमोननिसिम जोंनि रंजालि बैसागु आफादनिफ्राय रोजा रोजा साबायखर जासिहरनाय जाबाय। इयुन समाव नोंथांमोना बेबादिनो खुंलांनो मिजिं थिदों नामा? इयुन समावबो जों बेबायदिनो सिगांनिफ्राय खुंबोबाय थानाय बायदिनो दिनै 14थि जाबाय आरो इयुनावबो खुंलांबाय थागोन, जों बेखौ थांखि लानानै दोनखानाय जाबाय। धन्यबाद। गोजोन